लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि सोरजि दा क्रिएटिविटी यूट्यूब चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै आङो नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे गोदान भिडिअआनो जादों बिटिआर सरकारा एबा बिटिआर गभर्नमेन्टआ आथिखालाव गोरिब फरायसुला फरायसुलि बिथांमोननि थाखाय बिनानावमोननि थाखाय फंबाय बिनानावमोननि थाखाय मोनसे आसनि लानानै फैदों। बे आसनियानो जाहैबाय बडलेण्ड सुपार 50 जाय फंबाय बिनानावमोनहा फरायसुला फरायसुलि बिथांमोनहा आईआईटी बा जेईई बेफोरबायदि एन्ट्रेन्स होनो गोसो दङ बा इन्जिनियार फरायनो गोसो दङ बिथांमोननि थाखाय नैबे आसनि खौ बिटिआर गभर्नमेन्टआ हगारनानै होदों। बे आसनिया मा आईआईटी आरो जेईई एग्जाम होनो थाखाय बिटिआर गभर्नमेन्टआ सा 50 फरायसाफोरखौ सायख'गोन। जाय सा 50 फरायसाफोरा 11 monthsनि थाखाय माखासे फ्री कोचिं मोननाय जागोन। आईआईटी आरो जेईई थाखाय 11 monthsनि फ्री कोचिं होनाय जागोन। नैबेयाव होखानाय दङ 11 months फ्री रेसिडेंशियल कोचिं फर आईआईटी एंड जेईई 2023 नि थाखाय फरायसाफोरनि थाखाय जाय बिथांमोना 2023 मायथाइयाव आईआईटी आरो जेईई होगोन। बे फंबाय बिनानावमोननि थाखाय नैबे 11 monthsनि फ्री कोचिं होनो नागिरदों बिटिआर गभर्नमेन्टआ। फ्री कोचिं जागोन बियो गासै बिटिआर गभर्नमेन्टआ 50 फरायसाफोरखौ गावसिनि आवथायाव लानानै फ्री कोचिं होनाय जागोन। जाय बिथांमोना आईआईटी बा जेईई बा इन्जिनियार फरायनो गोसो बिथांमोननि थाखाय। आरो बेनि थाखाय फरायसाफोरा मा एलिजिबिलिटी थानांगोन, एलिजिबिलिटी क्राइटेरियाफोर थानांगोन, मा रोंगौथि जानांगोन बेयाव हाबनो थाखाय मा खालामनांगोन बेखौ जोङो गाहायाव नायलांबा नुयो। गाहायाव नायलांनि जोङो मा दङ। जोंनो बेफोरखौ नायनांगौ गैलिया, जोङो बेखौ मिन्थिखाबाय बियो फ्री कोचिं जागोन। 11 months फ्री कोचिं होनाय जागोन फरायसाफोरखौ। बेनि एलिजिबिलिटीखौ जों नायलांनोसै मा एलिजिबिलिटी दं, सोर फरायसाफोरा बेयाव बाहागो लानो हागोन। बेयाव लिरखानाय दङ नै 1 नम्बराव दङ स्टुडेन्ट्स अफ सीबीएसई और स्टेट बोर्ड एपियरिंग और पास 12th बोर्ड एग्जाम इन 2023 एंड 2022 विथ पीसीएम। मा होननाय जादों जाय फंबाय बिनानावमोनहा सीबीएसई बा स्टेट बोर्डजों खुंजानाय 12 एग्जामखौ जायफोरा पास जाखांबाय 2022 आव पास जाबाय 12 एग्जामखौ आरो जाय बिथांमोना 12 क्लासखौ फरायगासिनो दं 2023 आव बे बिथांमोनहा बेनि थाखाय एलिजिबल जागोन। बे बिथांमोनहानो एप्लाइ खालामनो हागोन। जाय बिथांमोना 12 खौ 2022 आव पास खालामबाय आरो जाय बिथांमोनहा 2023 आव पास खालामगोन एबा दायो 11 आव फरायगासिनो दङ बे बिथांमोनहाबो बेनि थाखाय एलिजिबल जागोन। 2 नम्बराव मा होननाय दङ स्टुडेन्ट मास्ट बी ए पार्मानेंट रेसिडेंट अफ बिटिआर आसाम। मा होनदों स्टुडेन्टआ फरायसाफोरा माने बिटिआरनिनो थागिबि जानांगोन एबा आसामनिनो थागिबि जानांगोन बे होनाय दङ। 3 नम्बर पइन्टआव मा दङ स्टुडेन्ट मास्ट हैव 65% or above in HSLC examination ST candidates 70% for general and other candidates। मा होननाय जादों बेयाव 65% मा होनदों एसटी कैंडिडेटफोरनि थाखाय मेट्रिकआव 65% मोननाय जानांगोन एसटी कैंडिडेटफोरा आरो एसटीनि अनगायै गुबुन जेरै ओबीसी जेनारेल बा जिखुनु गुबुन कैटेगरिनि मानसिफोरा फरायसाफोरा बेयाव 70% मोननाय जानांगोन आरो बिसोरसो एलिजिबल जागोन। बेनि थाखाय बिथांमोनासो एप्लाइ खालामनो हागोन नैबे सुपार 50 खौ। 4 नम्बर पइन्टआव मा होनदों स्टुडेन्ट मास्ट क्वालिफाइ रिटेन टेस्ट कंडक्टेड बाय बिटिआर एजुकेशन डिपार्टमेंट। मा होनदों बिटिआर गभर्नमेन्टनि एजुकेशन डिपार्टमेन्टआ मोनसे क्वालिफाइ रिटेन टेस्ट खुंनाय जागोन बै सुपार 50 आव हाबनो थाखाय फ्री कोचिंखौ मोननो थाखाय बिटिआर गभर्नमेन्टआ मोनसे एजुकेशन डिपार्टमेन्टआ मोनसे क्वालिफाइ रिटेन खुंनाय जागोन। बे रिटेनखौ पास जानायनि उनावसो नोङो नैबे सुपार 50 आव सेलेक्ट जागोन। दा बेखिनियानो माबोरै एप्लाइ खालामनांगौ जोङो गाहायाव नायलांनि। एलिजिबिलिटीखौ जों मिथिबाय आरो बेनि लास्ट डेट आरो माखासे होनाय दंबावो नैबेयाव अनलाइन रेजिस्ट्रेशन जों खालामनांगोन। बेनि उनाव लास्ट डेटआ मा होनदों 10 जुन गोबाव दंबावो दाबो 10 जुनावसो लास्ट डेट 10 जुनाव लास्ट डेट। बेनि उनाव रिटेन टेस्टआ माब्ला जागोन
क्वालिफाइड रिटेन टु क्वालिफाइड टेस्टआ माला जागोन 26 जुन 2022 10 AM निफ्राय फुंनि 10टानिफ्राय बेलासिनि बा सानजौफुनि 1 बाजिसिम बियो जागोन। जोङो नायनि बिसिनि बिथांमोननि जोङो वेबसाइटआव हाबनानै नायनि जोङो माबोरै एप्लाइ खालामनांगौ बेखौ जोङो गाहायाव नायलांनि। थ' बिदिब्ला जोङो बिसिनि वेबसाइट नैबेयाव होखानाय दं वेबसाइट। नैबे वेबसाइटआव थांनानै जोङो नायनि मा होनाय दङ। आं आंनि मबाइलावनो बेखौ नायनाय जादों। आङो बेखौ गिबियाव आङो मोनसे ब्राउजार नैबे क्रम ब्राउजारखौ आं खुलिबाय। क्रम ब्राउजारखौ आं खुलिनानै नायनि बिथांमोननि वेबसाइटआव हाबनानै नायनि जोङो मा दं मा गैया। बेयाव आं लिरनोसै super50.bodoland.gov.in आं बेखौ टाइप खालामबाय। टाइप खालामखांनायनि उनाव आङो सार्च खालामनानै नायनोसै मा दं बिथांमोनहा मा होदों। जों बिथांमोननि वेबसाइटआव फैबानो बेबायदि नुगोन। आं मबाइलावनो खालामनाय जादों। आं बेखौ दहायनो खोन्थाखादों मबाइलावनो खालामनाय जादों। बेनि सोमोन्दै सुपार 50नि सोमोन्दै गासिबो डिटेल्स नटिफिकेशन बा डिटेल इनस्ट्राक्शनफोरा नैबेयावनो दंजोबो। जोङो बेखौ फरायबाय थानांगौ होननानै बा खोन्थाबाय थानांगौ फोरमायबाय थानांगौ होननानै आं गोनांथि सानासै। मानोना जों दहायनो मिथिबाय बियो IIT आरो JEE एग्जाम होग्रा फरायसुलिफोरनि थाखाय बिटिआर गभर्नमेन्टआ फ्रि कचिं होनो नागिरदों। 11 मान्थनि मोनसे फ्रि कचिं होनो नागिरदों। बे फ्रि कचिंनिनो बे सुपार 50 50 जन फरायसुलिफोरखौ रांखान्थियारि लोरबां फरायसुलिफोरखौ बेयाव सायख'गोन आरो बे 50 जन फरायसाफोरखौ बिटिआर गभर्नमेन्टनिफ्रायनो फ्रि कचिं होनाय जागोन। मानि थाखाय IIT आरो JEE एन्ट्रेन्स होनांगौनि थाखाय। जों फैबाय दा बिथांमोननि वेबसाइटआव हाबनानै जों नायफैबाय बेबायदि नुबाय जोङो। दायो एप्लाइ खालामनाया गोजौआव जों नुदों निस्सय। गोजौआव नैबाव मोनसे एप्लाइ नाउ होननाय ओंखारदों। निस्सय जों बेयाव थुनांगोन। थुनानै नायनि जोङो बेयाव मा होयो। आं बेयाव थुनानै नायनोसै। एप्लाइ नाउआव आं थुबाय। एप्लाइ नाउआव थुनाय लोगो बेयाव निस्सय बिथांमोननि रेजिस्ट्रेसन मोनसे पेनेल फैनो हागौ। बेबायदि फैबाय। बेबायदि फैनायाव आङो निस्सय माबा खालामाखै रेजिस्टार खालामनानै लायाखै। गतिके आङो गोदान रेजिस्टार खालामनांगौबा निस्सय नैबेयाव सेरनांगोन आङो। बेयाव आं क्लिक खालामनांगोन रेजिस्टार ए निउ एकाउन्ट। आं एकाउन्ट खालामग्रोनांगोन फार्स्टआव। अब्ला आं बेयाव सेरनानै नायनोसै मा ओंखारो। बेयाव सेरखानांगोन आं। सेरनानै नायबाय आं रेजिस्टार नैबेयाव होनांगौ। आं बेयाव गासिबो होग्रोनांगोन। आं फरायसा नङा अब्लाबो आङो नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन। अब्लाबो आङो बेयाव गासैबो टाइप खालामनानै नायनायनि मा ओंखारो। जाहाथे बेबायदिनो नोंथांमोनहाबो खालामगोन। बेयाव फुल नेम होननाय दङ। फुल नेमाव आङो आंनि नामखौ आं बेयाव टाइप खालामनानै नायनोसै। आंनि नामखौ आं टाइप खालामबाय। बेयाव मबाइल नाम्बार होनो थिनदों। मबाइल नाम्बार होबाय। बेनि उनाव पासवार्ड होनो थिनदों। पासवार्डआ निस्सय माखासे केपिटेल माखासे स्मल लेटार आरो माखासे केरेक्टारफोर जानांगोन। आरो माखासे नाम्बारबो जानांगोन। बेनिखायनो आङो ओरैबायदि टाइप खालामसै। आंनि नामखौनो लिरजोबनोसै आं फुल माने आंनि नामखौ लिरजोबनोसै नाथायबा आङो सिगांनिखौ केपिटेल होनोसै। आंनि नामखौ लिरजोब्बाय आं। सिगांनिखौ आं केपिटेल होबाय। माखासे बाद बाखिखौ आङो स्मल होजोब्बाय। बेनि उनाव आङो आंनि मबाइल नाम्बार लास्टनि 27खौ आं होबाय। 27 होनानै आं मोनसे हेश होनोसै। बेबायदि मोनसे जोङो जिखुनु जाया मोनसे केरेक्टार होनांगोन। होबाय आङो आरो बेयाव आङो रिटाइप खालामनांगौ। आं जेरैबायदि टाइप खालामदों बेखौनो आङो फिन खेबसेबाव आङो बेखौनो टाइप खालामबावनांगोन। सिगाङाव जेरै होदों बेखौनो टाइप खालामफिनबाय। टाइप खालामखांनायनि उनाव आङो मा होनांगोन रेजिस्टार। नैबेयाव आङो बे रेजिस्टाराव आङो क्लिक खालामनांगोन। बे रेजिस्टाराव आं क्लिक खालामबाय। रेजिस्टाराव क्लिक खालामबा
मा फैखो आंनाव OTP फैगोन मोनसे बे OTP खौ आं बेयाव टाइप खालामनांगौ भेरिफाइ खालामनांगौ OTP मबाइलाव आं जे मबाइल नाम्बारखौ होदोंमोन बे मबाइल नाम्बाराव OTP फैगोन मोनसे आङो बेखौ बेयाव भेरिफाइ खालामनांगौ फैबाय OTP आ फैबाय OTP खौ आं कपि खालामबाय कपि खालामनानै आङो भेरिफाइ खालामनोसै भेरिफाइआव थुबाय आङो भेरिफाइआव थुबाय रेजिस्टार साक्सेसफुलि ओंखारबाय साक्सेसफुल ओंखारबाय नालाय दाना आङो बेखौ लगइन खालामनांसिगौ आंनि मबाइल नाम्बारा मामोन आं बेखौ होफिनबाय लगइन खालामबाय मबाइल नाम्बारा 910 आंनि मबाइल नाम्बारखौ थुबाय आङो आंनि मबाइल नाम्बारखौ थुनानै आङो मा पासवार्ड होदोंमोन बे पासवार्डखौ आं होफिनबाय पासवार्डखौ होनानै आङो साइन इन खालामबाय नैबे साइन इनआव थुबाय आङो साइन इनआव थुनाय लोगो लोगो निस्सय बेयाव एप्लिकेशन फर्मआ ओंखारबोगोन नेटआ एसे दुरबल जादों बेबायदि इन्टारफेस ओंखारबाय बेबायदि इन्टारफेस ओंखारनाय लोगो लोगो बेयाव माखासे माने डासबर्ड ओंखारबाय माने अपसबर्ड 50 बेबायदि ओंखारबाय बेयाव आङो एप्लिकेशन फर्म खालामाखै दाबो फिलआप खालामाखै एप्लिकेशन स्टेटास नट साबमिटेड नो माने एप्लिकेशनखौ आङो दाबो साबमिट खालामाखै बिनि उनाव बियो एन्ट्रेन्सनि माबासो एडमिट कार्डसो बेयाव एप्लाइखौनो खालामाखै आं दाबो गतिके एडमिट कार्डआ दानो ओंखारखानाय नङा आरो बेयाव एडमिट कार्ड ओंखारगोन माबा खालामखांनायनि उनाव निस्सय एप्लिकेशनखौ फिलआप खालामखांनायनि उनाव जेब्ला परिखा जागोन परिखा एडमिट मोनगोन आं परिखानि एडमिट मोनगोन बा एन्ट्रेन्स टेस्टनि एडमिट मोनगोन आङो एडमिटखौ नैबेबायदिनो आङो आंनि मबाइल नाम्बार आरो पासवार्डखौ होनानै आङो नैबे बेयाव फैनानै एडमिटखौ डाउनलड खालामनानै लानांगोन उनाव एडमिट मोनबा दा होथ'वाखै आरो बिनि उनाव रिजाल्टखौ नायनो थाखाय आं एन्ट्रेन्स जानायखौ रिजाल्टखौ नायनो थाखाय आं नैबेयाव बेबायदिनो पासवार्ड आरो मबाइल नाम्बारखौ होफिननानैनो आङो बेबायदि रिजाल्टखौ चेक खालामफैनो हागोन गतिके दा बे मोननैया जाथ'वाखै नालाय एप्लिकेशनखौनो खालामाखै गतिके एप्लिकेशनखौ जोङो खालामनानै नायनि मा ओंखारो भिउ एप्लिकेशनाव जोङो एप्लिकेशन फिलआप खालामाखै एप्लिकेशन फिलआप खालामबाय नैबाव जोङो नायबा नुनो हागोन माने बेबायदि फिलआप खालामनांगौ आं बेखौ फिलआप खालामला जास्ट नोंथांमोननो खोन्थानोसै मा लिरनांगौ दं फार्स्ट नेम माने फरायसानि नाम फार्स्ट नेमखौ लिरनांगौ बेनि उनाव बिफानि नाम बेनि उनाव मेल ना फिमेल बेनि उनाव इमेल एड्रेस दंबा इमेल एड्रेस बेनि उनाव बार्थ डेट माने जोनोम सान बेनि उनाव मा दङ बेफोरखौ फिलआप खालामनांगौ जोङो पस्ट अफिस दं डिस्ट्रिक्टआथ' नै क'क्राझार अलरेडि ओंखारनानै दंखायो बेनि उनाव लास्ट नेम बैयाव सिगाङाव नोंनि फार्स्ट नेममोन नैबेयाव नोंनि फार्स्ट नेमखौ लिरनांगौ बेयाव नोंनि फार्स्ट नेमखौ लिरनांगौ बेनि उनाव गाहायाव होनाय दंखायो नैबेयाव नोंनि लास्ट नेम एबा टाइटेला नोंना मा बे टाइटेलखौ बेयाव होनांगौ बेनि उनाव बिमानि नाम बेनि उनाव केटेगरिया नोंना मा SC ST OBC बेखौ होनांगोन नोङो बेनि उनाव लकेशन नोंनि एड्रेस जेनेबा गामि एबा टाउनखौ होनांगोन पिन नाम्बार होनांगोन फेमिलि इनकामा बेसेबां बेखौ होनांगोन बेनि उनाव क्वालिफिकेशन जोंहा मा दङमोन बा जों माया एलिजिबिलिटिमोन जों बेखौ होनांगोन बेयाव स्कुलनि नामखौ होनो थिनदों बेयाव स्कुलनि नामखौ होनो थिनदों नों बबे स्कुलाव फरायदोंमोन मेट्रिकखौ HSLC होनाय दंखायो नै नों मेट्रिकखौ बबे स्कुलाव फरायदोंमोन बेखौ होनांगोन मार्क्स इन मेथ्सआव बेसेबां नाम्बार मोनदों मार्क्स इन एडभान्स मेथ्स अपसनेल बियो एडभान्स मेथ्स गैयाबाबो जागोन ओमफ्राय मार्क्स इन जेनेरेल साइन्सआव बेसेबां नाम्बार मोनदों नोङो इन्टार HSLC पार्सेन्टेज मेट्रिकआव नोङो बेसेबां पार्सेन्ट मोनदोंमोन नैबेखौ बेयाव नोङो होनांगोन बेनि उनाव गाहायाव फैनि जोङो गाहायाव मा दंबावो नैबेयाव HS एपियरिं जुदि नोङो HS खौ बा हायार सेकेन्डारिखौ क्लास 12 खौ नों फरायगासिनो दंबा नैबाव क्लिक होनांगोन फरायगासिनो दंबासो होननाय जादों HS इन्टार
नेम अफ द स्कुल, नों बे हायार सेकेन्डारिखौ बबेयाव फरायदों बे स्कुलनि नामखौ होनांगोन। मार्क्स इन फिजिक्सआव बेसेबां नाम्बार बेखौ होनो थिनदों। मार्क्स इन केमिस्ट्रियाव बेसेबां, मार्क्स इन मेथ्सआव बेसेबां, हायार सेकेन्डारि पार्सेन्टेजआ बेसेबां नोंना बेखौ होनो थिनदों। बेनि उनाव आपल'ड फट', नोंनि फट'खौ होनांगोन, कास्ट सार्टिफिकेटखौ आपल'ड खालामनांगोन, इनकाम सार्टिफिकेटखौ नोङो बेयाव आपल'ड खालामनांगोन। बेबायदि जोङो फिलआप खालामनांगोन मोनसेनि उनाव मोनसे। बेनि उनाव मा दंबावो, पार्मानेन्ट रेसिडेन्स सार्टिफिकेट PRC, नों बेयाव साबमिट माबा खालामनांगोन, आपल'ड खालामनांगोन। बेनि उनाव SSLC मार्कशिटखौबो नोङो साबमिट खालामनांगोन, एबा मेट्रिकनि मार्कशिटखौबो नों साबमिट खालामनांगोन, आरो हायार सेकेन्डारि मार्कशिटखौबो नों बेयाव साबमिट खालामनांगोन। जुदि नोङो हायार सेकेन्डारि पास जाबायबा नोङो हायार सेकेन्डारिनि मार्कशिटखौबो बेयाव साबमिट खालामनांगोन। बेनि उनाव साबमिटआव थुबानो निस्सय नोंनि एप्लिकेसन फर्मआ साबमिट जासिगोन। स' गोजोननाय थाबाय साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफोर आरो आंनि लोगोफोर, नोंथांमोनहा भिडिअखौ सिगांनिफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय। बेबायदिनो मोजां आपडेट मोनबाय थानो थाखाय नोंथाङा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानै आसा खालामनाय थाबाय। आरो नैबे भिडिअखौ साफ्रोमबो एलिजिबोल फरायसुला फरायसुलिफोरनो फोरमायनानै होगोन बा एप्लाइ खालामनो हेल्प खालामनानै होगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। जाय फरायसाफोरा IIT बा JEE बा इन्जिनियार फरायनो इन्टारेस्ट दं, गोसो दङ, बिथांमोननो नैबे इनफरमेसनखौ फोरमायनानै होगोन बा एप्लाइ खालामनायाव माबोरै खालामनांगौ खालामनाङा बेयाव हेल्प खालामगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। स' गोजोननाय थाबाय।